दरजा खेंफायनांगौमोन हे हो लादो Hi guys, good morning. Scooty godaanसो गोसोआवहाय So बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंबा नायलांबाय थादो दे लोगोफोर स्कुटिजों जों दायो बे साइकेल बोरायदो उपाय गैया गोरिब नालाय ओंखायनो साइकेलजोंनो हान्थिनांगौ जायो दा दसे हान्थिलांसै इयुनावहाय डाइरेक्ट कार सालायनो मोनो नामा नोंसोरनि अननायाव नायनोसै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ थ' खनसे पस्ट राइट थुनाय लान्दो है नाया ओइ इयाव मालाय होग्राया बे आरो आंखौ आं गैयाबानो जाया मादि नुदो कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर फटक साफायनायाबो आंनो नङाबा आरो न' बिनानावफोरालाय हेल्प खालामखायो दा ओंखाम जाबाय थादोंमोन आरो आं फट'खौ मोनसे लानो होननानै लिंहरदो आरो स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बिदिनो हरदो सफैबाय जोंहा थांसै आब' गोदोर गोदोर आं सिथाबथ'वाखै मबाइलावसो सोना लाबाय बेखौ माबाखौ माबिलाय आरो गोसोमानो जानै स्कुटिफोरा स्कुटि नायलांबाय थादो बिदिबा जों थांसै खुग्रायाव थुदोंखायो जोंखौ इउनिफर्म ओंखाम रानग्रायाव आंनि गुस्थिखौ मोजां नुवाखै आंखौ मोखांखौ बोरै नुदोंलै नायनो साइससो नुदोब्रा मानो मोजां नुवा जानो मालाय खानायखौबो बानायदो बेयासो गुस्रायनो बरिया आंना नोंसोरनि बायदि बुरजा नङाना एसेल'ना आंनालाय बेसे बुरजा नै बेहाबो लिपस्टिकखौ गोजा लायासै दां गोजा लाबासो बेरो दे लादो आयो बुस्थुआ बेलेग जाबाय मबाइलाव हासै थ' बाहेरायाव थांनो फै गासिबो मा जि खावलाय गिदिर गिदिर नुदों आंखौ आंनि आयौ गिदिर नुयो खावलायखौ ओरै सिलाय नै गासिबो इउनिफर्म ना पिंक बावसो नालाय बेबो फैदो थांसै थांनाय नुदों टाउन टाउन बिथिंजाय आवगायलांबाय थानोसै जोङो অধ্যক্ষ মহোদয় ছাৰে আমাৰ আজি শুভ মঞ্চত উপস্থিত থাকি আমাৰ সভাৰ যি শুভখনত আমি যিহেতু উপস্থিত আছোঁ এই শুভ মুহূৰ্তত এই শুভ মঞ্চত আজি সভাপতি মহোদয় ছাৰে এটা এই অনুষ্ঠানটোত এটা সুন্দৰ গীতেৰে আৰম্ভণি কৰিব গতিকে সকলোকে লক্ষ্মী সকলোৱে माथिंफाय बेनिफ्राय आरो सिगाङाव I am from boibw. Next, it's logo. Eta mundur gitu mau juga berubah. Namaskar, nama saya Boibw Boibw. Aku mengajar ABD course for years. Fifth batch. Namaskar, नमस्कार मेरा नाम सरासी बसुमतारी और दिक्कत पड़ा है इसे नमस्कार
ধন্যবাদ। खोनादों लाजिना बिग्रायनो गोसो नायनो Jadi ada perlihat dia sudah terkenal sudah lagi ngomong. Yang bisa kita ambil please. My name is Nani Sarha. I am from Sagar. My course is DMLT. नमस्कार मोर नाम नबी बोलो मोर नाम पानारी मैं इतना बड़े दिन में बोलो आज ये मेरे को आज मेरे पास कुछ करना मुझे सारा ढूंढ दे अब तो मोर सबाइलो अब तो मन लो मनोबी तथा कुछ करना उठे मन लो आज ये तुम क्या करने जो परिचय दानी को दिया तो मोर परिचय होइसे मोर नाम से छोटी रबा मोर पोता नाम मनीषा रबा मोर माता से नेमा रबा वर्तमान मोर परिचय पढ़ाबा मोर चुप हो जासियो हाथ में छे जिम्मेदारी को धन्यवाद जनाइছো আমি ইয়াৰ পিছতে আমাৰ ভাই কৈছে नमस्कार मोर नाम अनुश्री बड़ो मोर घर पानेरी जबती আৰু অজয় দেৱকাৰী তেওঁ বৰ্তমান যোগাযোগ চলি আছে তেওঁ নিজৰ ফাৰ্মাচী আছে আৰু নিজৰ ফাৰ্মাচী আছে লগত দুইজনে সিএমএস কোৰ্স বহুত আগতে এখন ট্ৰেডিশ্যনেল বিহুৱানেৰে তেওঁ সমাগম জনাইছে সুন্দৰ ক্লেপ হ'ব লাগে এতিয়া তেওঁৰ ট্ৰেডিশ্যনেল বিহুৱানেৰে সম্বৰ্ধনা জনাব Respected our Rotas teachers. Myself is Sangeeta Pata. I'm from Shillong and I'm doing GHN nursing course. Thank you, sir. Namaskar. Moor naam Boibw Debe. I'm GHN course kori aso. Moor My name is Nikari Maria from Lesotho. नमस्कार मोर नाम जोराई सोनियारी और मोर ग्रेजुएट पढ़ाई मोर GHM नर्सिंग Ile itu semua kelas. Itu semua. Lagi terima kasih. Jangan tadi ya.